खुलुमबाय गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायथि जासिबाय आरो बड'लेण्ड खौरांनि दिनैनि रादाबाव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ थांनाय नभेम्बर दाननि 29 खालाराव रुपहियाव साथाम दाय गैयै बर' सुबुं हमजानायखौ एंगारफिनबाय। रायजो नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बर'नि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि रुंसारि सान फालिदों। बिजनी आन्चलिक एबसुनि बानजायनायाव थांनाय 8 नभेम्बराव एबसुनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि बानेश्वर बसुमतारीनि गिबि थैनाय सान फालिदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि बिया बाथौ गौथुमनि जानो गोनां बोसोरारि 21थि बाथौ गौथुमा फैगौ जानुवारि दाननि 5 खालाराव खुंनायनि लाहार फाहार। कार्बि आंलंनि लांहिनाव ट्राक आरो मटर साइकेलजों सौग्रावलायनायाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा। रायजोनि पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि लवार आसामनि मोनजि जिल्लाफोराव भट होनाया मैया जानानै थांबाय। मैया 9 डिसेम्बर खालारखालि रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरारि जथुमाया जानानै थांबाय। बरपेटा जिल्लानि 115 नं घुमार पघार जिपि पन्चायत नैथि वार्ड बिसायख'थियाव भट होनो मोनिनि गोबां रायजो राजाफोरानो खुद्रिदों। गुवाहाटी सानमारियाव सासे बर' आइजोखौ गोदना सिथेनानै जिउ फोजोबदों। बाक्सा जिल्लानि रुपहियाव मैसोआ सौनानै सासे मानसिनि जोखोम जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय नभेम्बर दाननि 29 खालाराव रुपहि बेन्दोंआव थानाय बरमाज्रा ओनसोलनि दाय गैयै साथाम बर' जोहोलावफोरखौ गुरखा रेजिमेन्ट आर्मिफोरा हमना लांनानै जोबोद गाज्रियै दोखो दोखो बुग्लिना गोबां जोखोम खालामना दोननाय नखरसिम दाखालि सनिबारे बर' उइमेन्स जास्टिस फरामनि माखासे दैदेनगिरि आइजोफोरजों लोगोसे गामिनि रायजोफोरा नखरसिम फैनानै बुजानाय बिथांमोनखौ नायफैनायजों लोगोसे आयेननि हेफाजाब लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। अदेबानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बेवहाय बर' उइमेन्स जास्टिस फरामनि आफादगिरि मानगोनां डक्टर अनजालि दैमारि बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि फैनानै नखराव रायजो राजाफोरखौ लानानै सावराय जुथुमा खालामफैनाय जायो आरो नखरनि बुजाना दुखु मोननाय सुबुंफोरखौ जोबोद दुखु फोरमायथि होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेबायदि दाय गैयै सुबुंफोरखौ बुनाया एबा साजा होनाया आयेननि बेरेखा होननानै फोरमायथियो आरो लोगोसे बे साथाम दाय गैयै बर' जोहोलावफोरनिफ्राय सिमला थानानि पुलिसफोरा बिसोरखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननायनि मुङाव सासेयाव 15,000 रां लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दा बिसोर साथामखौ बर' उइमेन्स जास्टिस फरामनिफ्राय नायबिजिरना जास्टिस नागिरना मोनबाय आरो बिसोर दायनिगिरि नङा होननानै फोरमान मोननाय जाबाय। लोगोसे बड' उइमेन्स जास्टिस फरामनि नारसिननायाव सिमला थानानि पुलिसफोरा बिसोरनि रां लानायफोरखौ बिसोरनि नखरसिम हरफिनसिगोन होननानै जोंनिसिम खौरां मोननाय जादों। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बर'नि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै थांनाय 8 डिसेम्बराव रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गिबि रुंसारि सान फालिदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 8 डिसेम्बराव रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि जोनोम जायगा बाक्सा कक्लाबारियाव रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि खाम्फायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बिबार बावजेनो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बानेश्वर बसुमतारीनि जोनोमा बाक्सानि कक्लाबारि होननाय गामियाव 1942 मायथाइनि 1 नभेम्बर खालाराव जादोंमोन आरो थांनाय 2017 मायथाइनि 8 डिसेम्बर खालाराव रुंसारि जादोंमोन। बिथां रुंसारि बानेश्वर बसुमतारीया 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ गायसनदोंमोन। बिथां बसुमतारीया कक्लाबारि हायर सेकेन्डारि स्कुलाव आखान्थि फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। रमान स्क्रिप्ट सोमावसारनाय समाव बिथाङा बड' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिबानखौ रुजुनानै खामानि मावलांदोंमोन। बिथाङा अल बाथौ महासभानिबो गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन। रुंसारि सान फालिथायनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलाङो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों बाक्सानिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। बिजनी आन्चलिक एबसुनि बानजायनायाव थांनाय 8 नभेम्बराव एबसुनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि बानेश्वर बसुमतारी गिबि थैनाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै सुबाइजार इउनिट एबसुनि बानजायनायाव मोनसे रुंसारि सान फालिथाय मेल खुंलाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे मेलनि हाबाफारि बायदि रुंसारि बानेश्वर बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावो होननानै जोंनिसिम खौरां
दैथायहरो बिजनीनिफ्राय जोंनि खौरांगिरि अनसाय नार्जारिया। मख'जाथावदि बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन मुस्रि गेवलां फनिन बर' बिथाङा। बिथांनि बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों बिथां बर'आ रायजो राजाफोरनो बड'लेण्डनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होनायजों खुंजानाय मेला जोबनानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। सिलेक्ट खालामनो हाया, मास्टार साख्रि एपइन्टमेन्ट होनो हाया, बायदि बायदि जेंना। दा आरोबाव जोंखौ जुदि बड'लेण्डनि गाहायाव फैनो थिनबावोब्ला 7निफ्राय 8,000सो मानसिफ्रा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि बिया बाथौ गौथुमनि जानो गोनां बोसोरारि 21थि बाथौ गौथुमा फैगौ जानुवारि दाननि 5-6 खालाराव खुंनायनि लाहार फाहार जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनां बाथौनि बायदि बायदि बिथिङाव सावरायनाय, फोसाबनाय आरो जौगाहोनाय लोगोसे समाजनि बायदि बायदि बिथिङाव सावराय जथुमा जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थांनाय 8 दिसेम्बर खालारखालि सनिबार बेलासि 3 रिंगासोआव लांहिन नोगोरनि काली मन्दिर खाथियाव 32 नं राजा लामायाव ट्राक गंसे गारिया दिफु फारसे जोबोद जरै खारलांबाय थानायाव नगां फारसे फैबाय थानाय गंसे डिस्कभार मटर साइकेलजों सौदावलायनायनि जाउनाव मटर साइकेलाव थानाय सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि जाथाया ओरैबायदि गिख्रंथावमोनदि ट्राक गारिया मटर साइकेलखौ 100 मिटारसो गोजानाव बुद्रुखारलांना गुवार माइ फोथारनि गाहायाव गोग्लैहोयो आरो जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोथै सोलेरा राजा लामानि गेजेरावनो गोसारलाजोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरांगिरिया लाथिख' जानथायाव थानानै खौरां लिरजासिम जिउ गोमानाय सुबुंफोरखौ सिनायनो मोनथ'वाखैमोन। अदेबानि बिसोरनि बेगफोरखौ नायना मोननाय बादिब्ला न' लुनाय खामानियाव बाहायग्रा बायदि आइजेंफोर मोननाय जायो, जेराव मिस्ट्रि मावग्रा सुबुं होनना सन्देह खालामनाय जादों। दासान्दि गोथै सोलेरखौ दकमका थानानि पुलिसफोरा थानासिम लाना थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रायजोनि पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट होनाया लवार आसामनि मोनजि जिल्लाफोराव मैया जानानै थांबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय 19 नं सताइबारि गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय राङाफालि गामिनि नैथि खोलोबनि भट होनाया बेबायदिहाय जालाङो। राङाफालियाव 19 नं सताइबारि गाव पन्चायत बेयाव दिनै फुंनिफ्रायनो गोबां रायजो राजाया लाइनाव थानानै भट होबाय थादों। बेलासिनि 3:20 जाबाय, थेवबो दिनैनि बे भट होनाया जोबाखै। गोबां रोजा रोजा मानसि दं दिनैनि भट होनायनि। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गा-39थि बोसोरसालिया जथुमाखौ बोसोरफ्रोमबो खुंबोगासिनो दङ। बेबायदियैनो देग्लायबो 2 नं भालुकमारि जंगल गामि ओनसोलाव बायदि बायदि ओंथि गोनां गोबां हाबाफारिजों सरजाबफानानै मैया सानसेनि हाबाफारि लानानै बे जथुमाया जानानै थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायजेननानै फिरफिरा बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फा बावनाय हाबाफारिखौ गोजोनै जाफुंसार जाहोयो आरो लोगोसे गोथार फिरफिलाखौ बिरहोयो रौता दखरा आफादगिरि अनजालु दैमारि आरो मुंख्लं खाम्फाखौ बावजेनो तिरेन बर' बिथाङा। बेजों लोगोसे देग्लायनि बोसोराव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानो हानाय फरायसा आरो टेलेन्ट सार्च आनजादाव सायख'जानाय मासि मोननो हानाय फरायसाफोरखौबो बरायनाय हाबाफारि लानाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मख'जाथावदि मैयानि बे मेहेरगोनां जथुमायाव गा-39थि जथुमा रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलाव आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन मुस्रि चरण बर' MLA 2 नं माजबाद, रमिय' पि नार्जारि लोगो आफादगिरि सेन्ट्रेल एबसु, मुस्रिमा रैसुमै बसुमतारि आइजो जथाय आफाद, बिथांमोनजों लोगोसे आरोबाव गोबां बायदि बायदि बिबानाव थानाय मानगोनां आलासि बिथांमोना नुजाथिफैनो हादों होननानै दखरानि आफादगिरिया फोरमायो। मुम्बाइ बड' ससाइटिया मैया अननाय फिल्मखौ दिन्थिलांबाय। थांनाय 9 दिसेम्बर खालारखालि बरपेटा जिल्लानि 115 नं घुमारपगार गाव पन्चायत नैथि वार्ड बिसायख'थियाव भट होनो मोनैनि गोबां रायजो राजाफोरानो खुद्रिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दुरामारि ओनसोलनि गोबां बर' मुस्लिम रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो पन्चायत बिसायख'थियाव भट होबोबाय थादोंमोन। नाथाय दुखु गोनांनि बाथ्रा, देग्लाय बोसोरनि पन्चायतनि भट होनायाव 200निबो बारा बिसायख'थियाव भटार कार्ड थाब्लाबो फारि मुं गैया होननानै भट होनो मोनाखैसै होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेनिखायनो गोदान जाफिननांगौ होननानै 115 नं घुमारपगार गाव पन्चायतनि नैथि वार्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा रिपल जाफिननांगौ होननानै आसाम सोरखारनिसिम खुद्रिनाय फोरमायदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे खौरांखौ दैथायहरदों खौरांगिरि परमेश्वर बसुमतारी माधवपुरनिफ्राय। थांनाय 8 दिसेम्बर खालारखालि गुवाहाटी सान्दमारियाव सासे बर' आइजोखौ गोदोना सिथेना जिउ फोजोबनानै दोनदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों।
बे समाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला थैनाय सुबुंनि मुङा प्रमिला बर'। पुलिसफोरनि बादिब्ला आइजोखौ मार्डार खालामनाय जादों होननानै खौराङाव फोरमायदों आरो नखरनि सोद्रोमाया फोरमायनाय बादिब्ला राजेन्द्र कलिता मुंनि सुबुंनि दुथाङा प्रमिला बर'नि जिउखौ गोदोना सेरनानै जिउ फोजोबदों होननानै खौराङाव फोरमायो। बे समाव दायनिगिरि राजेन्द्र कलिताया खारखोमानानै दं होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बाक्सा जिल्लानि रुपहियाव थांनाय 8 डिसेम्बरनि फुंबिलिनि 5 रिंगायाव मानास हाग्रामा ओनसोलनि खाथियाव रायजो जानाय गावनि न'आवनो फैनानै राजाबिल गामिनि मुस्रि उल्ला दैमारिखौ मैसा सौनानै जोखोम जाहोदों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अदेबानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला उल्ला दैमारि बिथाङा जोबोद दुखु हालोदाव दं आरो आगसि आथिङा बायदों आरो गोबां जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खाथिनि फार्मासिस्टखौ लेंहरनानै जोखोमखौ सुथेनाय जायो आरो मोजां फाहामथायनि थाखाय मेडिकेलाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।